रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै गोबां बिफां फुलि गायदों। दिनै मुलुगनां आबहावा सान। मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि बानजायनायाव कसुगाव सेन्ट्रेल रेन्जनि सिङाव थानाय नबीनगराव बिफां गायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जायो। बे हाबाफारियाव बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि सिएसटिजों लोगोसे बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमएलए जिरन बसुमतारी, मावफुं सोद्रोमा विल्सन हांसदा बिथांमोनजों लोगोसे हाग्रा बिफाननि गोबां मावथिफोर आरो ओनसोलनि गोबां सानसुमै रायजो राजाफोर, फरायसाफोरखौबो बाहागो लानानै बिफां गायनायखौ नुनो मोननाय जायो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव दिनै मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लानानै गासै 1 हेक्टर हायाव गुबुन गुबुन बिफांनि गोबां रोजा रोजा बिफां फुलि गायदों। मुलुगनां आबहावा सान इनभाइरनमेन्ट डे बे मुलुगनां आबहावा सानखौ फालिनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों। अन बिहाफ अफ द गभर्नमेन्ट एन्ड अन बिहाफ अफ द इउपिपिएल पार्टि नोंथांमोन मिडियानि गेजेरजों दुलाराय बिटिआर बासिनिसिम बा 35 लाख बिटिआरआव थानाय भारतीय नागरिकनिसिम दिनैनि बे इनभाइरनमेन्ट डेनि आबहावा साननि शुभेच्छा एबा गोजोननाय बावहरबाय। दिनैनि बे साननि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामनि साहा ओनसोला हाजो सेरावहाय साइन्टिस्टफोरनि मोनसे स्टाडि बायदियैब्ला मोनसे समाव हाग्रा बंग्राया दानजाजोबोब्ला बियो बालाहामा जागोन होननानै दिनै साइन्टिस्टफ्रा भबिष्यतबाणी होदों। नाथाय जोंनि बिटिसिनि गासैबो रायजो राजाफ्रा बिफां लाइफांनि बेलायाव मिथिंगानि सायाव बिराद सांग्रां आरो जोंनि बर' हारिया आगुनिफ्रायनो आजै आजौनि समनिफ्रायनो बिफां लाइफांजोंनो गेलेनानै देरबोनायखाय बिफां लाइफांजोंनो थानानै रायजो जाबोनायखाय बिफां लाइफांखौ मान सनमान होनो बेखौ संरैखा खालामनो जों जेब्लायबो गोरोंखा। ओंखायनो जोंहा बेफोरबायदि जेंनाया जानाय नङा बेखौ जों स्पेसियेलि मिथियो। अब्लाबो दिनैनि साना बयनिबो थाखाय गेदेर सान आरो मोजां सान आरो आशीर्बाद गोनां सान जानो हाथों बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों साफ्रोमबो बिटिआर बासिनिसिम सरकारनि जानानै अननाय आरो हामलायथि हरबाय। गासै बेसेबांसो बिफां फुलि गायनाय जादों सार? बेवहाय 1 हेक्टर जोङो गायदों दिनैनि दिनाव। मोनफ्रोमबो माबायावनो गायदों, जोंना रेन्जआवनो गायदों, डिभिजनावनो गायदों। दिनैनि नैबे गायनाया स्पेसियेलि जों अफिसियेलि चिफ सारनि प्रग्राम दङमोन। चिफ सारा बे प्रग्रामखौ गायसननो गोनांमोन, नाथाय दिल्लीयाव इमारजेन्सि थांनायनि थाखाय दिनै बे खामानिखौ मावनो हायाखिसै। बिनि जानानै जों बेवहाय गासैबो लिडार पार्टिनि दैदेनगिरिफ्रानो दं। आंबो अन बिहाफ अफ द गभर्नमेन्ट बा चिफ सार जानानै फैदों, गतिके गोजोननाय मोन्दों। दिनैनि आबहावा सानजों सारा बुहुमाव थानाय रायजो राजाफोरखौ बिफांनि सायाव माबायदि सांग्रांथि लानांगौ सार नोंथाङा मा बुंगोन? बिफां लाइफाङा एबा मिथिंगाया मानसिनि जिउ। जोङो सासेया सासेजों थांना थानो जेरै आसामिसाव परस्पर होननानै होनो, सासेया सासेजों सोनारलायनानै रायजो जानो गोनां जायो। बिफां लाइफांजों लोगोसे सुबुं जिउआबो सोमोन्दो दङ। गतिके दिनैनि बे आबहावा साना जोंनि बर' हालामाव थानाय साफ्रोमबो रायजो राजानि थाखाय स्पेसियेल डे जानानै थांथों आरो बयनिख्रुइ रंजाथावना बाथ्रायानो जादों रायमना नेसनेल पार्कखौ दिनैनि दिनावनो गायसननाय जादोंमोन, दिनैनिफ्राय 3 बोसोरनि सिगां। गतिके दिनै नोंथांमोन साफ्रोमनोबो दिनैनि बे रायमना नेसनेल पार्क जोनोम साननि नोंथांमोननो हामलायथि हरनाय थाबाय।